देबरगाव सेथि इन्टार प्राइमारि रुंसारि बिनया बसुमतारी गोसोखां काबादि टुर्नामेन्ट गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि खुंदों। देबरगाव ब्लक इउपिपिएल आइजो गांखंनि बानजायनायाव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों आइजोफोरनि थाखाय देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय गासै मोन 6 प्राइमारिफोरखौ लानानै काबादि टुर्नामेन्ट गेलेनाय बादायलायनाय खुंफुंदों। मख'जाथावदि बे गेलेनाय बादायलायनायखौ रुंसारि बिनया बसुमतारीनि गोसोखांथियाव देग्लायनिफ्राय सेथि खेब खुंफुंनाय जादों। बादायलायनायखौ क'क्राझार आमगुरि महामिलन एमइ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादों। बेबादिनो गेलेनाय बादायलायनायाव गासै मोन 14था प्राइमारिफोरा बाहागो लायो। बादायलायनायाव जाय हानजाया देरहासार जागोन बे हानजाया 15,000 रांजों लोगोसे ट्रफी फोरमानलाइ आरो जाय हानजाया रानार्स आप जागोन बे हानजाया 10,000 रां आरो फोरमानलाइ लोगोसे साबसिन गेलेगिरिनो ट्रफीजों लोगोसे 1,000 रां बान्था हिसाबै होनाय जागोन। गिबि गेलेनाय बादायलायनाया तितागुरि प्राइमारि आरो आमगुरि प्राइमारिनि गेजेराव जायो। गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवना होदों क'क्राझार सहर म्युनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ। जोंनि इउपिपिएल देबरगाव ब्लकआ नैबेहाय जोंनि रुंसारि बिनया बसुमतारीनि नामावहाय काबादि मोनसे टुर्नामेन्ट होदों। आइजोफोरनि टुर्नामेन्ट काबादिया नंगौ दिनै फुटबल खेला माने फार्स्ट आइएसपिएलआ जागासिनो दङ जोंनि फुरा माने बिटिआरआवहाय, खिन्थु जोङो काबादि बा बायदि बास्केटबल भलिबल आरो बाहाय माने आइजोफोरनि नामावहाय टुर्नामेन्ट दोननायखौ जोङो इउपिपिएल माने राजनिति हान्जाया जोबोद मोनसे माने बेखौ गोनांथि मोननानै जोङो बेखौ इम्परटेन्स होनानै जोङो माने बे टुर्नामेन्टखौ लाबाय थानांगौ होननानै आखायाव लादों। बेबो जोंनि मोनसे हाबाफारि मावनांगौ हाबाफारि। जोङो बिसेसकरि माने इउपिपिएलनि दैदेनगिरि आइजो दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो जोङो माखासे डिसिसन लालायलायनानै गासिबो प्राइमारि लेभेलावनो जोंबो निजे माने जायहा खेलायाव इन्टारेस्ट दङ बे खेलायाव माने बाहागो लानानै आरो थुलुंगाबो होनांगौ गावनि एरिया प्राइमारियावहाय सोर सोर अबे खेला दुलायाव मोजां बेखौ आरो सिनाक्ट खालामनानैहाय जाहाथे बिथांमोननि टेलेन्टखौ बिथांमोननि रोंगौथिखौ मोजां फकास होनो हायो। बेबो जोंनि मोनसे इउपिपिएल आइजो माने दैदेनगिरि बिथांमोननि मोनसे हाबाफारि। आरो दिनै जोबोद बाख्नायथाव देबरगाव ब्लकनि नैबे अर्गेनाइजिं कमिटिया नैबे रुंसारि बिनया बसुमतारीनि नैबे काबादि टुर्नामेन्टखौ लानाया। बिथाङा जोंनि सासे सिम्बोरगाव प्राइमारिनि गोख्रों दैदेनगिरिमोन। बिथांनि नामावहायनो नैबे दिनै गिबि खेब नैबे इन्टार प्राइमारि नैबे काबादि नैबे गेलेनायखौ लानाय जादों। बाहाय गासिबो जोंनि देबरगाव सिंनि जेसेबांखिनि प्राइमारि दङ बिथांमोना नैबे बादायलायनायाव बाहागो लादों। आरो माने फैगौ जोंहा नैबे 3rd ट्राइएनियेल माने कनभेनसन जागोन क'क्राझार जिल्लायावनो इउपिपिएलनि। आरो बाहायबो जोंहा नैबे गेलेनायखौ मोनसे जिहेथु जोंनि बिराद इम्परटेन्ट मोनसे माने जों गोनांथिखौ जोङो मिथिनानैबो माखासे खेला नैबे काबादि खेलाखौबो दोननाय जागोन। आरो जोङो माने इउपिपिएलनि आइजो दैदेनगिरि हिसाबै जोङो फिजिकेल फिटनेसखौबो जोबोद माने गोनांखौ जोङो मिथिनानै गेलेनायावबो बाहागो लानांगौ होननानै जों बे हाबाफारिखौ लाबाय थादों। खारन फिजिकेल फिटनेस थाबासो मेन्टेल फिटनेसआबो थायो। आरो लोगोसे दिनैहाय जुदि फरायनायजों लोगोसे एकाडेमिजों लोगोसे खेला दुलायाव जुदि गोसो होयोबा नोंथांमोनहाबो मिथिगौ दिनै जायहा खारनो गोरों बा खेला दुलायाव गोरों गोबां डिपार्टमेन्टआव साख्रि मोनो, मिलिटारि, पुलिस, एफसिआइ, रेलवे। आरो दिनैनि दिनावहाय फरायनायजों लोगोसे माने खेलाखौबो बा गेलेनायखौबो जोबोद इम्परटेन्स होनायलाय जों इउपिपिएलनि दैदेनगिरि हिसाबै आइजो जेसेबांखिनि आइजो गासिबो जिल्लानिफ्राय जोङो खेलायावहाय बयबो इम्परटेन्स होनानै नैबे काबादिया जाबाय थादों। उदालगुरियावबो जादों आरो बायदि बायदि जिल्लायावबो नैबे काबादि टुर्नामेन्टआ आइजोफोरनि नामाव माने आइजोफ्रा बे खेलायाव बा टुर्नामेन्टआव बाहागो लादों। आरो बयबो बिराद थुलुंगानाय मोननानै समाजनि जेसेबांखिनि माने जायहा फिल खालामदों बाख्नायदों आरोखि। बेथ' जोबोद गोजोनथाव बाथ्रा। मानोना आङो देबरगाव ब्लकनि गाहाय नेहाथारजों लोगोसे बे टुर्नामेन्टनिबो आङो अर्गेनाइजिं कमिटिनि चेयारमेन। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना दिनै देबरगाव ब्लक वमेन विंसआ जिबायदि गिदिर मोनसे इनिशिएटिभ लादों, जिहेथु जोंनाव
बिनया रंसारि बिनया बसुमतारिनि नामाव मोनसे जि मेमरियेल जि काबाडि टुर्नामेन्ट दिनै फाथिनाय जादों बेहाय गासै 14टा प्राइमारिया बाहागो लादों आरो 14टा प्राइमारिनि गेजेराव जों बेहाय प्राइज मानि हिसाबै ट्रफिबो होनाय जादों जोङो फार्स्ट प्राइजखौ जोङो 15,000 माने जों लोगोसे मोनसे ट्रफि आरो लोगोसे सार्टिफिकेट होफानाय जादों आरो नैथि जायहा रानार्स आप जागोन बिथांमोननो जोङो 10,000 जों लोगोसे ट्रफि आरो लोगोसे सार्टिफिकेट होफानाय जादों दा बेहायनो जोंनाव गोबाव सम जाबायमोन जिहेथु जोंनि आइजोफोरा गोबां जों आइजोफोरखौ जुदि दिनै मोनसे समाजाव जुदि गोख्रों बिथांमोनखौ दैदेनगिरि जुदि खालामनांगौब्ला जों मोनसे खेला दुलानि गेजेरजों मोनसे बाहागो होननानै साननानै लादों आरो बेखौनो लोब्बा लानानै दिनै जोङो बेहाय जिहेथु जोङो फार्स्ट इन्टार प्राइमारि बिनया बसुमतारि मेमरियेल माने काबाडि जोङो टुर्नामेन्ट जों फाथिनाय जादों आरो बे टुर्नामेन्टआव फाथिनानै जों नुनो मोन्दों बेहाय गोबां आइजोफोरा बाहागो लाफैदों मानोना बेहाय गुबुन गुबुन सेल्फ हेल्प ग्रुपफोरजों लोब्बा थानाय बेहाय आइजोफोर दङ आरो बिथांमोना गावसिनि रोंगौथिखौ दिनै दिन्थिफुंनायजों लोगोसे जिहेथु जोंहा फैबाय थानाय जि जोंहा नभेम्बराव जि मोनसे मिरु इउपिपिएलनि जि मोनसे कनफारेन्स जानो थांगासिनो एनुवेल कनफारेन्स बे कनफारेन्सआवबो काबाडि हिसाबै बेहाय माने टुर्नामेन्ट फाथिनाय जागोन बेनिफ्राय जों मोनसे टिम जों माबोरैहाय दिहुननो हायो मोनफ्रोमबो जोङो 14टा प्राइमारिनि गेलेफैनाय जोंनि रोंगौथि थानाय प्लेयारफोरखौ जोङो साफा साफा सायख'नानै मोनसे गोख्रों जों मोनसे टिम खालामनो नागिरदों आरो बेजों लोगोसे जों समाजाव बेखौनो मेसेज होनो सानदों मानोना आइजोफोरा संनाय खावनायजोंल' नङा बिथांमोना गेलेनायजों लोगोसे समाजनि दैदेनगिरि मोजाङै जानो हायो होननानै जोंहा मोनसे गिदिर फोथायनाय दङ इयुनाव लागोन मानोना आंबो सासे स्पर्ट्सजोंनो फैनाय सासे व्यक्ति नोंथांमोना निस्सय मिथिखागौ आरो दिनै स्पर्ट्सनि फोथारजोंनो आंबो दिनै सासे मा होनो राजखान्थि हान्जानि सासे दैदेनगिरि हिसाबै आङो दिनै बाहागो मोनदों बा दैदेनगिरि जानो हादों बियो जोंनि स्पर्ट्सनि मोनसे गिदिर मोनसे एचिभमेन्ट होननानै आं साननानै लायो आरो दिनै गोबां मानसिफ्रा दिनै स्पर्ट्सखौ मा होनो इम्परटेन्ट लाया मानोना दिनै नोंथांमोना साननानै नाय सारा भारतआव दिनै जों मिन्थियो मोनफ्रोमबो मा होनदों गिदिर गिदिर मोनसे इनस्टिटिउटफोराव इउनिभारसिटिफोराव दिनै स्पर्ट्स डिप्ल'मा जुदि गैयाब्ला बिथांमोनखौ ग्रेजुवेसननि मोनसे डिप्ल'मा होनायनि मोनसे गभर्नमेन्टआ मोनसे पलिसि खालामबाय थादों जायफ्रा दिनै जुदि फिजिकेलानो जुदि थिग नङाब्ला बिथाङानो जुदि मेडिकेलाव जुदि फिटनेस जुदि नङाब्ला बिथांखौ सासे राफोद माने सासे मा होनो सोलोंथाइ गोरों होननानै साननानै लाया बेनिखायनो दिनै जोङो सोलोंथाइ जुदि लानांगौब्ला सोलोंथाइ जुदि थायोब्ला जोंहा निस्सय जोंनि देहायाबो गोख्रों जानांगोन आरो जोंनि गेलेनाय आरो जोंनि गासैबो मावनाय दांनायजों जोङो गोख्रों जानांगोन दा ओंखायनो आं बेखौ खावलायनो लुगैदों जोंनि दिनै बे देबोरगाव समस्तिनि सिङाव थानाय गोबां आइजोफोर दं जाय आइजोफ्रा दिनै सुबिदाफोरखौ मोनाखैमोन फेसिलिटिफोरखौ मोनाखै बेनिखायनो जों ब्लगाव सावरायलायनायनि गेजेरजों सेथि खेबनि थाखाय जिहेथु फुटबला दिनै जोंनि गेजेराव मैयासो बिटिआर भार्सेस आरो गार' हिल्सजों जि गेलेनायखौ जोंबो नायदोंमोन बेहाय जोङो बिटिआर हिसाबै जोङो 5 आरो 2आव जोङो देरहानो हादों अर्थात गरथामाव जों देरहानो हादों दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां फुटबलखौल' दिनै मानसिफ्रा फुटबल हिसाबैल' मिन्थियो नाथाय जों सानदों आइजोफोरनि गेजेरावबो माखासे काबादिफोर दं बे काबादिफोरखौ जोङो गोख्रों खालामलांनांगोन मानोना आइजोफोरनि गेजेराव गोबां गोरों गोरों टेलेन्ट दङ आरो जोंहा नै बाख्नायथाव बाथ्रा मानोना जोंहा अंकुरसिता बर' जमुना बर' बिथांमोना दिनै नेशनेल गेम्स गेलेहैदों आरो जों खोनानो मोन्दों बिथांमोना दिनै मेडेलिस्ट मोननो हादों बियो बर'नि थाखाय गिदिर मोनसे देरगानाय होननानै आं साननानै लायो आरो निस्सय नैबे फोथारनि गेजेरजों जोंनि नैबे इन्टार प्राइमारिनि गेजेरजों जोंनि गेजेरावबो सानसे नेशनेल इन्टारनेशनेल प्लेयार काबादि नुजागोन बा जोङो दिहुनहरनो हागोन टेलेन्ट प्लेयारफोर दिहुननो हागोन बेखौ जोंहा मिजिंथिनाय दङ बिनया बसुमतारि बिथांनि देग्लायनिफ्राय जागायजेननाय बे काबादि टुर्नामेन्टआवहाय जोंनि ब्लकनिफ्राय 13टा गासै 16टा प्राइमारिफोर दङ बिनि गेजेराव दिनै 13टा प्राइमारिया बे खेलायाव लोगो लाफैदों देरहासार हिसाबै जोङो फार्स्ट प्राइजखौ 15,000 लोगोसे बेजों सार्टिफिकेट आरो ट्रफि हरगोन आरो सेकेन्ड प्राइजआवहाय 10,000 फैसा हरगोन बेनिफ्राय ट्रफि आरो बेजों लोगोसे सार्टिफिकेट आरो बेस्ट प्लेयारनि थाखाय 1,000 फैसा बेनिफ्राय बेजों लोगोसे ट्रफि हरनाय जागोन दिनै बिराद मोजां गोजोननाय मोन्दों मानोना जोंनि गामि एरियानि गासिबो प्राइमारिनि महिलाफ्रा बे काबादि खेलायावहाय लोगो लाफैदों जोङो बिराद गोजोननाय मोन्दों काबादि बिथिङावहायबो जोंनि हिन्जावसाफ्रा मोजां जुदि गोसो होनानै गेलेयोबा माने साबसिन होननानै जोङो सानो
मानो होनोबा खेलाजोंनो दानि दिनावहाय माने गोबां सुबिदाफोरखौ मोननो हायो बिनि थाखायनो इयुन खुंलांबाय थागोन नाबायदि? औ खुंलांबाय थागोन देग्लायसो फार्स्ट स्टार्टिं जादों बेनिफ्राय जोङो बोसोरफ्रोमबो बे खेलाखौ खुंनो थाखाय जोङो नाजालांबाय थागोन। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।